गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादा बोहैथि दाथि 2 आरो 3 खालार खालि साननैनि हाबाफारिजों खुंगा 49थि बोसोरसालिया जथुम्मा खुंनो लाहार फाहार खालामगासिनो दं। आसाम अरुणाचल सीमानि गहपुर हालामनि सिङाव थानाय आलुपारा प्राइमारि ब्रह्म मन्दिरनि लांगोनायाव जानो गोनां साननैनि बे हाबाफारियाव राव धोरोम बासियाजासे बयखौबो बाहागो लानो ब्रह्म धोरोम आफादनि दैदेनगिरिया खावलायो। लोगोसेनो बिटिसि सोरखारनि राङारि अनसुंथाइजों दैमालु सेन्टारनि ब्रह्म ज्योति सेवा आश्रमाव लुनाय गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मनि मुसुखाखौ 3 खालार खालि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बेखेवगोन होनना मिथिहोयो। खुलुमबाय गासैबो मिडिया पार्सन नोंथांमोनसिम। गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोमनि 49थि बोसोरसालिया जथुम्मायाव जोंनिफ्राय ब्रह्म धर्मनि गाहाय फोसावगिरि मनरन्जन ब्रह्म बाबाया नुजाफैगोन आरो बेजों लोगोसेनो बिनिनो गाहाय बुंथिगिरि हिसाबै ब्रह्म धर्म आफादनि लेङाइ आफादगिरि मानगोनां पतेन्द्र बसुमतारी बिथाङा नुजाफैगोन आरो बेजों लोगोसेनो ब्रह्म धर्म आफादनि गाहाय आफादगिरि मानगोनां अश्विनी कुमार स्वर्गियारी आरो बिनि बे आफादनिनो नेहाथारि अर्थात मिरुनि नेहाथारि मानगोनां जगत चन्द्र ब्रह्म बिथांमोना बे हाबाफारियाव नुजाफैगोन। आसा खालामदों गासैबो भक्त बाबामोनहा बे जायगायावनो गावबा गावनि धोरोमनि सोमोन्दै गोनां सान्थौफोरखौ मिथिनो हागोन। बेजों लोगोसेनो जोंनि बे माबायाव गेवलां मेलाव जोङो बिटिआरनि गाहाय चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जोङो मोननो हादों। बिथांनि नुजाफैनाया थि जाबाय। बिनिखायनो ओनसोलनि बयखौबो बे मेहेरगोनां धोरोम सावराय मेलाव नुजाफैनो थाखाय आङो बयखौबो जाति धोरोम हौवा हिन्जाव उन्दै गेदेर बासियालासेनो जोंनि बेवहाय नुजाफैनो थाखाय आं खावलायदों आरो धोरोमनि सान्थौफोरखौ खोनासंनानै लानो थाखाय आङो खावलायदों। बे हाबाफारिखौ सानबेसेनि हाबाफारि लाना खुंनाय जागोन आरो मा आयदा लानाय जागोन? बे हाबाफारिया साननैनि हाबाफारिनि थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बिसेसकै गिबि सानाव जोंनि लाइमोनफोरनि सोमोन्दै सावरायगोन। ब्रह्म धोरोमनि सायाव लाइमोनफ्रा बेसेबां गोहोम खोलैयो बिनि सायाव सावरायगोन आरो बिनि उनाव धोरोमनि सान्थौफोरखौ उननि माबाफ्राव बिजिरनाय जागोन आरो बेयो जोबोर मेहेरगोनां जागोन। बेजों लोगोसेनो हारिमु आयदाखौबो जोङो गाजा गोमजायै खालामनाय जादों। बेवहाय जेरावबो गेजेर नङा हिसाबै जोङो मोजां हाबाफारिखौ लादों आरो दासिम जोंनि बे हाबाफारिया 90% जाबाय। गाबोन सानसेल'सै। बे गाबोन सानसेयाव जोङो एसे एनै खामानि हाबाफोरखौ जोङो सम्पुर्ण खालामनानै जोङो साखाफारा जाबाय। बेवहाय रायजो राजाखौ माबायदि फैनो थाखाय खावलायगोन? जोङो बेवहाय जेसेबांनाखि ब्रह्म धोरोम सिबियारि बिनि अनगायैबो गुबुन धोरोमनि मानसिफ्राबो नैबे धोरोमनि सान्थौखौ खोनासङोब्ला मोजां होननानै आं खावलायदों आरो बयहाबो धोरोमनि बिजिरनाय खोनासंनो मोन्थाय दं। बे हिसाबै जिखि धोरोमानो जाया मानो जोंनि बे धोरोमनि सावरायमेलाव नुजाफैयोब्ला जोबोद मोजां गोजोनगोन होननानै आं आसा खालामदों। खुलुमबाय। जों फैगोन 3 जानुवारि अक्ट'खालि जोंनिनो गुरु आफा जगेश्वर ब्रह्म बिटिआर सरकारनि चिफ प्रमद बर' सारआ बे मुसुखाखौ होनाय जादों। दा बे मुसुखाखौनो बेखेवनो थाखाय फैगोन बे 3 जानुवारि खालि बे समखौ लानाय जादों। दा बेवहाय जोंनिनो बिटिआर गभर्नमेन्टनि चिफ प्रमद बर' सारआ बे हाबाफारि जोबखांनाय लोगो लोगो जोंनिनो गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि 49थि बोसोरसालिया जथुम्मा आलुपारा प्राइमारि आफादनि बानजायनायाव लानाय जि गेवलां मेल, बे गेवलां मेलाव प्रमद बर' सारआ बाहागो लाहैफागोन। बेखेवनायजों लोगोसे मा हाबाफारि लादों? बे बेखेवनायजों लोगोसे गोबां माने
आइ आफामोनहा बेवहाय नुजाथिफैगोन। दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय आफादगिरि अश्विनी कुमार स्वर्गियारि, नेहाथारि जगत चन्द्र ब्रह्म, गुरु आफा गाहाय गुरु आफा मनरन्जन ब्रह्म आरो बे आफादनिनो गोबां बिबानगिरि आइ आफामोनहा बेवहाय ज' जाफैगोन। लोगोसे दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनि आफादगिरि नेहाथारि आइमोनहाबो बेवहाय बाहागो लाफैगोन। दा आरो बे 3 थारिखआवहाय माबाफोर हाबाफारि लाफादेरनाय जाबावदों नामा मुसुखा बेखेवनायजों लोगोसे? बे समाव जोङो गिबि जि 9 बाजियाव जानो गोनां इसोरनि खाथियाव जोङो आर'ज गाबनो थाखाय मोनसे नैमित्तिक जयग' लानाय जादों। बे जयग'खौनो दैदेननो दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि लोगो गाहाय गुरु मानगोनां रहेन बसुमतारी बे बाबाया बे जयग'खौ प्रज्वलन खालामगोन। ब्रह्म धोरोम सिबियारि आइ बाबामोनखौ माबायदि फैनो थाखाय बेयाव खावलायगोन? बेवहाय जोङो जिहेतु गुरु आफा जुगेश्वर ब्रह्मआ थांना थानाय समाव जोंनो जिबायदि बिहोमा होलांबाय, जोंनो जिबायदि फोरोंलांबाय, बे बाबानि बिहोमाखौ जों जेब्लाबो बावनो हाया। बेवहाय गावनिनो गुरु हिसाबै जोङो गासैबो जोंनि गहपुर हालामनि भक्त आइ आफामोनखौ जों खावलायनाय जादों। नाथाय मोनसे खोथाखौ जों बुंनांगोन, जिहेतु जोंनि गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि जि अधिवेशन, बे अधिवेशना 2-3 जानुवारि आरो गेवलां मेला 3 जानुवारि। दा बेनि थाखाय जों एसे गोनो गोथो जादों। अब्लाबो जों गोबां भक्तखौ बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय खावलायदों।